11 ini जों खुम्पुइनि गार्ल्स हस्टेलाव जोंनि दाखौ फैनाय अजित देबबर्मा दिनै साजोब लाइसिया ब एमना स्कुलाव पढ़ियो खायफाना ब हस्टेलाव दंया जायखिजाया हस्टेलाव दङ प्राइभेट हस्टेलाव किन्तु दिनै माबा थैमानि यागुलो दाबो ब माने साइथा गांगाय मगुफा खुरि हायनो बरं मान सुगैनो जों एदिसि हापान दिनै खुम्पुयो दिनैसिम ब हस्टेलाव दंनाय ब बेबा जिगिरि जे नांमानि आबो जों एदिसि हापानाव दहनखायनो दिनै लंसं दङ बर'खौ खायनाय फैनाय जों मोनाय फैनाय बरं बागै जों जत लोगोरावनो मा करियो अमाहाय असहाय गोबां जोंनि बर'खौ लेखाफोरा खायनो मुसुमा मा खायना दंनानै मुसुमनाव दंना मुसुमा दंनिया अन्तिरक दंबायो अन्तिरक जुदि खायखौ केवल जगाजग खालामनायखाय जों गानाय गिदिर अन्तिर फैसा दंबा दं अन्तिरकआव जों व्यवस्था खालामो दिनांगाव जों तेल खायनाय और कहीं की बाउंड फ्री होता पड़ जाएंगे और पूरा फ्री और प्राय इंग्लिश अपने प्राय 300 ऊपर स्टूडेंट दङ अपने बिसिङाव क्लास 6 आव पढ़ो बिनि बागै जत किछु रेडी खालामो